खुलुमबाय गासैनिसिमबो प्राइम 24 हेडलाइन्स नायगिरि बिथांमोननिसिम गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनाय जासिहरग्रोनाय जाबाय। दायो आं दंफैयो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्सापुरि सानजारि नोगोर 2 नं थादुनिया गामियाव थांनाय एप्रिल 1 तारिखनि मोनाबिलियाव मोनसे बारहुंखा जाय बारहुंखाजों गोबां बर' न'खरनि जितु आलाय सिलाय जानाय बे नुथायफोरखौ जों नोंथांमोननो दिन्थिफुंनो आखायाव लादों। थारैनो थांनाय हरनि जिहेतु 6 रिंगासो समाव गोब्राब बारहुंखा बारनायजों जोंनि ओनसोलनि गोबां न'खरनि आलाय सिलाय बा न' बायनाय नुथायफोरखौ नोंथांमोननो दिन्थिफुंनो आखायाव लादों। थारैनो ओरैबायदि अबस्थायाव जानानै दं जे बे ओनसोलनि गासै गोबां न'खरा बेबायदि थिं बुखारनाय न' गुग्रुबनाय बायदि बायदि जाथायजों मोगा मोगि जानो गोनां जादों। थारैनो दिनै बे समाव नैबे प्राइम 24 हेडलाइन्स बिजोंनि गेजेरजों नोंथांमोननो गोबां बेबायदि गेग्रेबनाय बा न' बायनाय आलाय सिलाय जानाय नुथायफोरखौ नोंथांमोननो देखायनो आखायाव लादों। आं केमेरा पार्सन सुबिराम बसुमतारी फंबायखौ बे समाव बे न' बायनाय बा न' बानायनाय नुथायफोरखौ देखायनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। आरो नैबे बे न'खरनि जिहेतु अबस्था बे अबस्थानि सायाव नोंथांमोननो माखासे दिन्थिफुंनो आखायाव लादों। बेबायदि थिं बुखारनानै हर समाव उन्दै उन्दै गथ' लानाय उन्दै न'खरनि जिहेतु थानाय न' बांफोरनि अबस्थाखौ नायोब्ला नोंथांमोना निस्सय मिथिगोन बेहा बेसेबां गोब्राब बारनि गेजेरजों बुखारजानाय। बे बुखारजानाय न' सिङाव थानाय सुबुंफ्रा बेसेबां खस्थ' जानानै जिउखौ दिनै हराव बासायनो गोनां जानो हागौ। थारैनो बे नुनानै नोंथांमोना बुजिखादों जानो हागौ बे बेसेबां गिदिर जाथाय जागौमोन बे न'खराव। थारैनो दिनै थांनाय 1 एप्रिलनि जिहेतु हरखाब बार बारनाया गोबां न'खरखौ आलाय सिलाय खालामदों आरो गोबां दुखु होलांदों। थारैनो गोबां जायगायाव नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो बबे जायगायाव जादों बे जोंनि संकं पन्सायतनि सिङाव बे नुथायफोरखौ नैबे भिडिअ गेजेरजों फारि जोङो दिन्थिफुंनो आखायाव लागोन। मानोना बेल' नङा, जोङो 4 नम्बर बालिगरा सनापुर बे बायदि गामियाव गोब्राब गेब्लेनाय बायफ्लेनाय गोबां नुथायफोरखौ जोङो बेबायदि भिडिअनि गेजेरजों दिन्थिफुंनो आखायाव लागोन। थारैनो बेखिनियाव जोङो 2 नं थादुनिया गामिनि रायजो राजाफोरनि दुखुनि बा न' बायनाय बे नुथायफोरखौ जोङो बेखिनियाव दोनथ'बाय। आरो बे समाव सनापुर गामिनि जिहेतु रायजो राजाफोरनि न'खरनि न' बायनाय थांनाय एप्रिल दाननि 1 तारिख खालि जिहेतु हरखाब बारहुंखा फैनायजों गोबां न'खरफ्रा बेबायदि बायनाय बा गोबां सुबुंफ्रा खस्थ' मोनदों। थारैनो बे खस्थ' मोननाय सुबुंफोरनिफ्राय जों मिथिना लानि दिनैनि थांनाय हरनि जितु बारफ्रा मा रोखोमै फैदोंमोन आरो बबे समाव फैदोंमोन आरो माबायदि जाथाय बा मा जाखो बिनि सायाव जोङो नैबे सनापुर गामिनि रायजो राजाफोरनि सोरनि न'आ बेबायदि अबस्था जादों। थारैनो केमेरा पार्सन बिथांखौ आं देखायनो थाखाय खावलायबाय। बे अबस्थानि जिहेतु दिनै थांनाय हरनि एप्रिलनि 1 तारिख खालि मोनानि 7-6 रिंगानि गेजेराव बेबायदि अबस्थायाव जोंनि हरखाब बारहुंखा फैनानै गोबां न'खरफोरखौ खहा खालामदों। थारैनो दुखु गोनां बाथ्रा, दिनै बे समाव जोंनि बे ओनसोलफ्राव सम बेफोरबायदिनो बारहुंखाजों बर' सुबुं बा गोबां बे ओनसोलनि न'खरफ्रा बेबायदि दुखुजों भुगिनो गोनां जायो। थारैनो बिनि सायाव जोङो नैबे न'खरनि जिहेतु अबस्था बे न'नि अबस्था थारैनो बे न'नि सुबुंफ्रा हयथ' बे न' सिङावनो दंमोन जानो हागौ। थारैनो बे न' सिङाव थानाया जुदि दङमोनब्ला बिथांमोना बे अबस्थानिफ्राय माबोरै बारग'नो हाखो, माबोरै बासिनो हाखो, थारैनो बे बाथ्राखौ जोङो बिथांनि न'खरनि सुबुंनिफ्राय जों मिथिना लानो नाजागोन। दा बे समाव बे न'खरनि सुबुंखौ जों लोगो हमनो नाजागोन। हयथ' न' सिङाव हाबनो जों नाजाग्रोनि। आरो बे न'आ जोबोद गिख्रंथाव हिसाबै जों सानना लानांगोन बे न'आ माबायदि अबस्थायाव जाना दं। थारैनो नोंथांमोना बुजिगोन जानो हागौ बे हयथ' गोग्लैसिननोबो हागौ दा बे अबस्थायाव। जोङो बेयाव हाबनानै नायनि थारैनो बे बोरै जादों आरो बे अबस्थायाव बोरै मानसिया बासिनो हाखो। नैबे न' सिंनि जिहेतु नुथाय, न' सिंनि जिहेतु समयसाफोरखौ नुयोब्ला, बे न' सिंनि अबस्थाफोरखौ नुयोब्ला नोंथांमोनाबो बे न' सिङावनिफ्राय माब्रै मानसिया बासिनो हाखो दा जोबोद गिख्रंथाव जानो हागौ। बे दिनैनि थांनाय एप्रिल दाननि 1 तारिखनि जितु मोनाबिलिनि बारहुंखाया बे अबस्था खालामदों। थारैनो नैबे जिहेतु नुथाय बे नुथाय जितु बायनाय बा बायसिननाय थारैनो बेयाव मानसिया हयथ' माबा मोनसे जादों जानो हागौ। जों बिथांमोननि न'खरनिफ्राय जोङो मिथिनो नाजागोन बे अबस्था। थारैनो बेयो जोंनि दिनैनि 2021 मायथाइनि एप्रिल दाननि 1 तारिखआव मोनसे दुखु गोनां जाथाय बा दुखु गोनां
समस्या बे दुखु गोनां समस्याजों नैबे ओनसोलनि रायजो राजाफ्रा मोगा मोगि जानांनाय थारैनो जोङो न'खरनि सुबुंनाव जों मिथिना लानि थारैनो बे दिनै हरनि जिहेतु बारहुंखायाव बे न'निफ्राय मानसिया माबायदि बासिखो हयथ' बेयाव न'आव दंमोन ना गैयामोन मानसिफ्रा दिनै थांनाय हराव बे जिहेतु गोख्रों बारहुंखाजों नोंथांनि न'आ बेबायदि जाबाय बे समाव नोङो बे न' सिङावनो दंमोन नामा न' सिङावनो दंमोन बे माबाफोर जानाय बे न' सिङाव जानाया सिङावथ' माबाया आं ओरै बैसां सेराव दंमोन ओमफ्राय बिमा फिसाजोआ खारदोंमोन आरोना खारनायाव माबा गद्रेजआ बिमा बारग'खांनायजों फिसानि आथिं सायाव गोलैसिननाय जादों आरो बेबायदि जादों थारमाने बे मानसिया गोबां जखम जादों नामा जखम जानाय बायदियानो बिजि गंसे होदों आरो ओमफ्राय माबाफोर बायदों आथिं आखाइ आथिंफ्रा बायनाय जादिया एसे जखम जाबाय लोरिदों बेसेसो गोबाव बारनाय बे बारा बेसेसो समाबो आरो समा 7 रिंगायानो जाबायमोन नामा 7 रिंगासो ओमफ्राय हरखाब फैदोंना ना एसे लासै लासै हरखाबैनो फैखादों फैदों बेयावथ' नोंथांमोना बासिनो खुनु रैखा गैया न' सिङावनो दंजोबो आरो जोङो ओमफ्राय दा बे समाव मा बुंनो सानो जिहेतु न'आ बायजोब्बाय माबोरै नोंथांमोना दा बेब'स्था लानो सानदों बेब'स्थायाथ' जेन'बा जोङो माबानिफ्राय सरकारनिफ्राय आसामनि एसेसो रेहाय मोनगोन खोमा बेखौ एसे आसा खालामदोंमोन आरो ओमफ्राय दा सोरबाफोर फैदों फैनाया केमेरा खेबग्राफोर फैदोंमोनबो आरो ओरैनो जोंनि ओनसोलनि लिडारफोर सोर फैदोंमोन बेयाव जोंहा बै मा होनो नामफोरखौबो मिथिलायलाङा आं बे समाव नुदों बेयाव संकं पन्सायतनि प्रेसिडेन्ट सुकुराम ब्रह्म आरो सोनाब सानजारि इउबिपिअनो आफादगिरि अनिल बर' बिथांमोनखौ बेयाव लोगो मोनदों थारैनो बिथांमोना नायगिदिंबाय माबाफोर खोथा बुंदों नामा बुंनायाथ' आं लोगो मोनफैदिया ओमफ्राय जोंनि न'निफ्राय ओंखारलांबायमोन आरो आं औवा रोगागासिनो दंमोन ओरैनो बे समाव जोङो बिथांनि जिहेतु दिनै बे ओनसोलाव गिदिरसिन जाय न'खराव जादों बेयावनो जों दंफैयो बिथांनि न'आनो बांसिनै खहा जादों आरो लोगोसे बेयाव सासे उन्दै गथ' एक्सिडेन्टबो जादों बिथांनि खुगानिफ्राय जों मिथिदों थांनाय क्लास 8आव फैनाय हिन्जावसामोन थारैनो जोंबो नुदों दा बे जखम जादों बिजि ट्रिटमेन्ट खालामगासिनो आरो बेयाव जोङो मिथिनो मोनगोन बा मिथिना लागोन बिथांमोना जोंनि ओनसोलनि दैदेनगिरि बिथांमोनाबो बेयाव गिदिंबाय थानायखौ जों नुनो मोनो बिथांमोननिफ्राय माखासे जों खोथा मिथिना लागोन दिनै बे जितु बारजों खहा जानाय सुबुंफोरनि थाखाय सरकारनिफ्राय बा सरकारनो माबायदि बिथांमोना मेसेज होनानै जे बिथांमोनखौ सहाय होनो हायो बिनि सायाव बिथांमोना बुंगोन जोंना संकं पन्सायत गाव पन्सायतनि प्रेसिडेन्ट सुकुराम ब्रह्म बिथाङाबो दं बिथांमोननिफ्राय जों मिथिनो नाजागोन बेफोराव जिहेतु गोब्राब बार बारनायनि गेजेरजों बे संकं हालामाव गोबां दा जोङो गिबियावनो आङो प्राइम 24 हेडलाइनसिम साबायखर बावहरनो गोजोननाय थाबाय जोङो बेवहाय थांनाय मोनानि जिथुनाखि बारहुंखा बेखौ जोङो मिन्थिनानै दिनै सनापुर गामियावहाय जोङो नुजाथिफैदों आरो बिथांमोननि जा खहा जानाय बा जा बारहुंखाजों जा बुखारलांजानाय थिंफोर बुखारलांजादों दा बेखौ जोङो नुनानै मोन्दों दा बेखौ जोङो मोनसेल' आर'ज खालामनो नागिरदों जे बेखौ गभर्नमेन्ट फालनिफ्राय जोङो माबा मोनसे जोङो सहायफोर मोनगोन नामा बे हिसाबै जोङो खोथाखौ फोरमायहरदों दा बेखिनिखौ जोङो मिन्थिना मोन्दों दा बिथांमोननिफ्राय फर्म फैनायखौ जोङो बे फर्मखौ फिलआप खालामनानै हरनायनि मोनसे थांखि लादों बे दा समसिम बेसेसो न'खरा बेबायदि बायख्रेब दा जोङो नैबे मोनफैनानै जोङो मिन्थिना मोन्दों दे जोङो नैबे जायगायाव फैनानै सनापुर गामियावहाय ओरैनो 20 गं न'खराहा उसुबिदा जादों आरो माखासे न'खरा मोनानि बेलायाव थानो थाखाय उसुबिदाथार जानाया ओरैनो 14-15सो न'खर बेबायदि हरनि थानायनि उसुबिदायाव गुबुननि न'खराव थांनानै गावनि न'खरखौ गारनानै गुबुननि न'खराव थाहैनाय जादों आरोखि संकं पन्सायत सिङाव ना बे सनापुर गामियावनो 21 ना 24 होननाय न'खरा खहा जादों दा बेयो जोंनि नैबे सार्भे खालामनायाव जोङो मिन्थिनानै नैबे सनापुराव फैनायलाय बे सनापुर गामिनिखौल' आं बुंनाय जादों आरो गुबुनखैजा दंबावो आरो बेयो संकं जिपिनि आन्दारावहाय आरो गोबां ओंखारगोन दा जोङो दंफैयो सनापुर गामियावहाय बेखिनिखौ जोङो सनापुरनिफ्रायल' मिन्थिना मोन्दों आरो जोङो बेखौनो खावलायनो लुबैदों जे जिखियानो जाया मानो दिनैनि बे बारहुंखाजों जालांनाय दा बेफोरखौ जोंबो खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै जोङो जोंनि माखासे दैदेनगिरिफोरजों जों सावरायनानै जोङो मा बेब'स्था खालामनो हायो बेखौ जोङो थि मोनसे थांखि लानाय जागोन बेखौनो आं दिनै फोरमायथिबाय आरो তো নমস্কাৰ তো সদ্যহতে আমি যোৱা নিশা 7টামান বজাত সমকং গাঁও পঞ্চায়তৰ কেইখনমান গাঁও কমেও
7-8খনমান গাঁও শিলাবৃষ্টিত ধুমুহাত মানে ঘৰ বাৰী গোটেইখিনি ধ্বংস হৈছে তাৰ কাৰণে আমি গোটেইখিনি ছাৰ্ভে কৰিছোঁ ইয়াত যিখিনি আমাৰ বড়ো জাতীয় সংগঠন UBPO আৰু মই এজন প্ৰেছিডেণ্ট হিচাপে আমাৰ ৱাৰ্ড মেম্বাৰসকলে আৰু যিখিনি লিডাৰ আছে তেখেতসকলক লগত লৈ আমি এইখিনি ছাৰ্ভে কৰিছোঁ ইতিমধ্যে আমি ছাৰ্ভে কৰি হয়তো গোটেইখিনি তথ্যখিনি আমি পোৱা নাই হয়তো অলপ পাছত আমি গোটেইখিনি তথ্যখিনি আমি আমাৰ চাৰ্কল অফিচাৰৰ লগত যোগাযোগ কৰিছোঁ চাৰ্কল অফিচাৰৰ লগত আমি যোগাযোগ কৰি এইখিনি আমি সম্পূৰ্ণভাৱে লিষ্টখিনি আমি দিবলৈ তৈয়াৰ কৰিছোঁ সদ্যহতে আমি আলোচনা কৰিছোঁ আমি পঞ্চায়ত ফালৰ পৰা বা যিখিনি আমি জাতীয় সংগঠনে কি কৰিব পাৰোঁ তাৰ কাৰণে আমি ব্যৱস্থাটো ল'ম আৰু যিখিনি আমি ছাৰ্ভে কৰি পোৱা মতে আমি বহুত দুখ পাইছোঁ যে আমাৰ যিখিনি ঘৰ বাৰীত মানে ভাঙি গৈছে এখন ঘৰ হ'লেও ভাঙি মানে গোটেইখিনি ৰাতিবোৰ মানে হ'ব পৰা নাই তাৰ কাৰণে আমি খুব দুখিত বুলি ক'ব লাগিব এইখিনি আমি চিন্তা চৰ্চা কৰি আমি পঞ্চায়ত ফালৰ পৰাই হওক যিখিনি চৰকাৰী যিখিনি ব্যৱস্থা এইখিনি আমি কাম কৰিম বুলি ভাবিছোঁ মানে যিখিনি ডক্টৰৰ মানে হেৰি ব্যৱস্থাটো কৰিম দৰৱ পাতি আমি ব্যৱস্থা কৰিম বুলি ভাবিছোঁ টিংবোৰ গোটেইখিনি ধ্বংস হৈছে আৰু যিখিনি মানে ধান যিখিনি ভঁৰাল আছে এই ভঁৰালবিলাক মানে গোটেইখিনি ধ্বংস হৈছে ধান মানে গোটেই বৰষুণত ভিজি গৈছে শিলাবৃষ্টিত যিখিনি আপোনাৰ বহুত মানে ক্ষতি মানে গ্ৰস্ত হৈছে বুলি আমি ধৰি লৈছোঁ